Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय गोदान टपिकनि सायाव। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय नोंथांमोना बयबो नुखाजोब्बाय जानो हागौ जोंना एल'ग्रा साराहाय सनिया कुइनखौ मा होनदों। ओमफ्राय बे एल'ग्रा सारनि भिडिअ क्लिपखौ आं ससे होग्रोगोन। नोंथांमोना बे एल'ग्रा सारनि भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांनिसिम मोननैसो गुरै खावलायहरनाय, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायालासिनो डाइरेक्ट कमेन्ट खालामो। भिडिअआव मा होनदों बेनि माबाखौनो जेबो मोनथिया हसिया डाइरेक्ट कमेन्ट खालामहरो। आरो कमेन्टआबो मोजां लेंगुवेजजों हरबावा। मोजां लेंगुवेजजों हरनाय कमेन्टखौ आं जेबो साना, एकदम गाज्रि रावजों बुंहरो। नोंथांमोना हरफिननाय हरनो रायनोथाय रायनो मोजां रावजों रायहरबा आं जेबो साना। जे नोंथांमोना मोजां रावजों रायहरबा आंनो जेन'बा माबा मोनसे लामा देखायनाय बायदि जायो, आं साबसिन भिडिअ बानाय रोंनाय बायदि। नोंथांमोना दा जे लेंगुवेजआ मोजां बाहायनानै कमेन्ट खालामनो आंखौ रायनोथाय रायनो मोजां लेंगुवेजजों रायहर। ओमफ्राय भिडिअखौबो फुरा नायजोबा, भिडिअखौ फुरा नायजोबबासो आं मा बुंदों सोरनि सायाव मा बानायदों बेखौ बुजिगोन। डाइरेक्टलि ससे फार्स्टनि क्लिपखौ लास्टनि क्लिपखौ आं फार्स्टआव होयोना, बे क्लिपखौ ससे नायसै डाइरेक्ट कमेन्ट खालामसै। आरो बेबो मोजां रावजों नंबावा। जिखुनु जाया लोगोफोर, बे एल'ग्रा सारनि क्लिपखौ नायना लाग्रो। बापरे ओंखाम दनायखाय निग्रुनि ओंखाम दनायखौसो गोथाव मोनोदां। मालासो जोंहा गैया, मालासो निग्रु फुवादों ओंखाम दौलायदों। बापरे जोंहा गैयालै दुखु, मा खालामबावगोन जोंहाबो गैया। जोंहा आरो न'नि आरो दौलायनाय खालामा। बेलेगासो आरो अनलायोना, बेलेगा अनलायनायासो आरो मालासो दौलायनाय खालामो। मालाय जोंहा न'निफोरा अबे साले जो माफ। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। ओमफ्राय नोंथांमोना एल'ग्रा सारनि भिडिअखौ नुखाबाय। जोंना एल'ग्रा साराहाय सनिया कुइननि ओंखाम दौनायखौ, मेगन सादों ओंखाम दौजानायखौ। नोंबो दौजाब्रा एल'ग्रा सार, नोंहाबो हिन्जावजों दौजा, नङाबा नों हिन्जावखौ दौ। नों बाहाय मेगन साना लाब गैया, मालाय अनलायनासो ओंखाम दौदों। नोंहाबो हिन्जावजों दौजाबानो जाबाय। नों हिन्जावजों दौजानायखौ रावबो जेबो होना, नोंबो हिन्जावखौ दौ, नोंखौ रावबो जेबो होना। नोंहालाय मालाय अनलायनानै ओंखाम दौलायनायखौलाय नोंहालाय मा नांजादों। नोंबो गोसो जायोबा दौजानाय, नोंहाबो हिन्जाव दङ, हिन्जावजों दौजाबानो जायोना। लोगोफोर भिडिअखौ माबादि मोन्दों, भिडिअखौ मोजां मोन्दोंबा कमेन्टआव खिन्थाहर। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम। ओमफ्राय थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।